ओइलाय जोंना नै बिनानावा आनैनि फिसाजो इबो माने जि दायै दायैनो फरायो आरोना नागा जि सिखायब्र आङो नागा जि जायखौ सिखायना लानाया मोजां नङा होमबा लोगोफोर दिनैबो नोंथांमोननि मोन्दांथिया आनैमोनहानि न'आव दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नागा सि दानाय आरो सोलोंनाय बिनि सिगां साम' खनग्रोनि आरो टाइटेनिक मोनसे सिन क्रिएट खालामग्रोनि बाबुनानै जों दसे गेलेग्रोनि साम' खनैनो ओमफ्राय दा नायलांदो आरो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना जे बेफोरबायदि आइडियाया मोजां ना गाज्रि जेरावनोखि गुबुन जाथिनि जि दानानै फाननायफोरा आखाइनि खरस दिहुननायफोरा माने बेनो आरो साम'आ इखिनि मोनबाय ओइलाय जोंना नै बिनानावा आनैनि फिसाजो इबो माने जि दायै दायैनो फरायो आरोना लोगोफोर गथ'आ सिखायना लादों नागा जिखौ नाय आगरखौ नायनाय जि साफा नुखादों मबाइलाव मोजां नुवाखै खोना आरोना खिन्थु जोंखोलनो हाथरखि रखम नुदो नागा जि सिखायब्र आङो नागा जि जायखौ सिखायना लानाया मोजां नङा होमबा बायसान्सआव देनाङो हौवाफ्रा फिसाबाथाय इफोरबायदि दानानै फिनांसिगोन आरो गथ' गथाय ओमफ्राय दा इखौ आनैया माबाबाय दं नालाय सिखायना गालांबाय जोंखौ ओमफ्राय दा नोखौ आं खननो सिखायनानै लाखिबाय ओमफ्राय रोंबायबो आरोना दसेनो लोगोफोर थारैनो जोबोद इजि बायसा नुयो आरोना इजियानो जोंनि दख'ना दानायनिख्रुइ एसे इजिसिन मानो होनबा गाहायाव जिरायनांगौ आरो जेनेबा सिखारनानै थननाङा माबा नाङा नङा होमबा ओमफ्राय नोंगौ टाइमा एसे बारा लायो ओमफ्राय खिन्थु दामाबो एसे हेभि जायो आरोना एसे दाम बारासिन जायो स' गुबुन जायगानि जेनेबा वेस्ट बेंगलनि मानसिफ्रानो जोंनि हारिनि दख'ना ड्रेसफोरखौ दानानै हरनो हायो होमबा जोंबो हायो आरोना गुबुननिखौ दा बेनिखायनो नोंथांमोननि बायदिब्ला मा बेफोरबायदि सोलोंना लानाया बा बिदि इनकाम खालामनाया मोजां ना गाज्रि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय ओमफ्राय आरो नोंथांमोनाबो जुदि सोलोंनो गोसो सोरबाफोर बेबायदि दानाय बा सोलोंना लाबानो जाबाय हयथ' सोरबाबा ओरैनो थानाय दङ नङा होमबा स' बेफोरनिफ्राय गावनि जिबनखौ खुंनो हानाय केपासिटि दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोलोंनो गोसो दं दानो गोसो दं स' बेफोरखौ सोलोंनानै ला नङा होमबा समखौलाय मानो ओरैनो हगारहरनो जायफोरा ओरैनो दं आइजोफोर हौवाफोराबो दानो हायो नङा होमबा अनलि हिनजावफोरल' नङा आरोना मानो होनबा जिया ओरैबायदि दाम नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जोंहा आनैनि रावनिफ्राय नोंगौ आनैमोननि गामियाव दामखौ खम होयो खिन्थु बेखौ जुदि लांनानै फानहैनो हायो होमबा 3500 मोनो आरो 3500 मोननो हायो आरोना दाम फिसा फिसाथारनि आरो बिबारा जोंनि रखम नङा आरो खनाया साथिंबो ओरै थांनाय फैनायसो गोबांथारना माबासो माबा ओंखारनायसो जेबो जानांगौलाय बे जाहैबाय नोयो इमान मिहिना नोआबो गोराथार बसनानैलाय बेसेबा गोरा आयु जोंनि जि दाग्राफोरा इदि गोरा माने दा आंखौ होनलायसिगोन आरो दा मानसिफ्रा खिन्थु होननाङा गावबागाव बिजनेसनि आरोना इयो माने रां आरजिनो हानायनि थाब थाबनि खामानि जोंनिखौ बांलादेशआव दानानै माबा मा होनो वेस्ट बेंगलाव दाना हरनो हायो बेलेग जाथिया जों बैसोरनिखौ दाना हरनो हायो आरोना ओमफ्राय नै दा जोङो दादों इसोरनि मानो होनबा इयो गांनैजों बेसे लायो होनदानै गांनैजों 2500 1300 ओमफ्राय मेख्ला फालि दाबाथाय माबा मोनगोन आरो 1800 मोनगोन 2000 होयो सोरबा ओमफ्राय बिसोरो जोंनो माबानो होयो आरो मोनथामजों बेलेगाव 2000 होयो खिन्थु दानायावथ' बारा खस्थ' नङाना ओमफ्राय बिदि फालि खुन्थिसेयाव 2000 आरो ओमफ्राय दानायावथ' बारा खस्थ' नङाना दानायाव बारा खस्थ' नङा बिदि जनानैल' दाबाय था ओमफ्राय थेवबो उदै सायो नामा दाबा सायाना बिथिं ओरै सेफगार्ड थायो आरोना बेयाव सिंस्रिसो सायो सिंस्रि सायो आरोना सिंस्रिया सायो आरो लानो रोंनांगौ एसे गाहायाव आरोना बिदि जराव लानांगौ आरो आगरा बर'नि रखमानो ना जि साफाखा फिसा जागोन आरो इयो जिखौ नुबा हामगौ नोंनि साना लांजोबबाय मालाय नोंगो सोराना लोगोफोर नैबेबो गांसेबाव आरोना जोंनि न' खाथिनिनो बेबो
मार गोसा गोसा खुनांगौ साउन्ड माने मिउजिक दामनानै जि दागासिनो आरोना मार साफानो ओंखायनो माने कपिराइट जागोन नालाय मिउजिकखौ अफ खालामना होनांबाय आरोना ओमफ्राय बियो पिंक कालारबो नंद्राया आरो मा कालार होनगोनथाय बेखौ ओमफ्राय बिबारा जिबायदि बेरखादों माने रुपानि खुन्दुं रखम आरोना रुपानि खुन्दुं होनानै बेरनाय रखम आरो नाया माने जोंख्लिब जोंख्लिब आरोना ओमफ्राय सायावल' जायो इयो सिङाव जाया आरोना सिंखैजाय एख' गैया नै ओमफ्राय बिबारा सब सायावल' जाजोबो ओमफ्राय ओरैबायदि रोजा जाहैबाय ओमफ्राय इसोरो माने गानबाबो इजिखौ सुवाना माने इसोरो इखौ सुवा जाहैबाय ख्रां ख्रां गानो जाहैबाय ओमफ्राय सुवालायनो गुरै जायो ओमफ्राय जाय गुरै जायो इसोर गाना जाहैबाय ओंखायनो जेसे हायो गावनि मोदोमनि बोलोखौ होनानै खुनांगौनो आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुखो बर'फोराबो जे नागा जि दानो रोंबाय स' बिराद बाख्नायथाव आरोना बिजनेसनि थाखाय स' नोंथांमोना मा होनो बे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नैबेनो जाहैबाय नागा सि सोंग्रा मेचिन दानिया फैदो दसे रेस्ट लानानै गोथाव गोथाव जाग्रोनि बेयो जाहैबाय औवा मेवाइ गोरान ओमफ्राय आलु अमा बेदर ओरैबायदि टेस्टि जादोंना लोगोफोर दा बुंसै आरो दाखालि भिडिअ होदोंमोन ना दानिया फैलायबाय दसे बानलु खाग्रोनोसै नै आलु गोमोन गोमोन जानानै दङ बेथ' दामिया बानलु जायो नङा होमबा स' बेखौ आङो खाजोबनानै फांसे दंफाङावनो नै खिनि ओंखारदों आरोना जोबोद गोबां ओंखारदों बेनिखायनो मोनजोबना दं नालाय ओमफ्राय आं बेखौ खानानै फोराननानै आसार बानायना दोननोसै आरोना एसे दैयाव रुदबनानै जेनेबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों बयामाव सोनानै दोनसै आरोना होमबाना बानलु गैयि टाइमाव बेखौनो जानो हागोन आरोना बिराद मोनजोबना दं आलु माखा गैला खाजोब्बाय आं एबार ओइ फांसेयाव थांनि बे फांसेयावबो बिदिनो मोनजोब्बाय नै मार गोबां नायलाय इमान दाम बे बानलुआ ओमफ्राय बेखौबो आराम फोराननानै होनोसै आं आसार बानायनानै साला ओइबावबो दं बुरजा एकदम गोमोन गोमोन गोजा